थांखि होननानै बुङोब्लाथ' बाहाय जों बयबो मिथियो, बे गामिया नै दाख्लै बावैसो जे सरखारजोंहाय इलिगेल एनक्र'जार होननानै उच्छेद खालामजादों, होखारजादों, न' बां सिफायजादों। जों बावहाय बिथांमोननि नै दा जे सोलिनाय, बिथांमोननि थानाय बे थानाय जानाय जे मोनसे जिबायदि अबस्था बिथांमोना सोलिनांदों, बे अबस्थाखौ जों खबर लानोल' फैदों। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो बाहायनो एसे एखेबारे सामान्य जों बिथांमोननो जानाय लोंनाय जगार जा हायो, जों बिपिएफ हान्जानिफ्राय, जोङो चिरां जिल्ला बिपिएफ हान्जानिफ्राय एसे एनै जोङो सहाय होनो फैदों, बेखिनियानो। नोंथांमोना निस्सय बेवहाय मोननै नुथाय नुदों जानो हागौ। मोनसे जाहैबाय मानसिनि दुखु आरो फारसेथिं नायोबा इसोरानो सोरजिनाय दंफां लाइफांनि माखासे जोबस्रांलांनो थांनाय माखासे नुथाय। दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बेथ' सोंनाया गिदिर, बिनि फिननायाबो गेदेर। बे जों मानसि, दिनै जों मानसि हिसाबै जों जोनोम लाबाय। नेचारेल भाबै जों बयबो मिथियो, दिनै सुबुं माहारिया बांलांबाय, नाथाय जों जे जायगायाव गसंना थादों बे मालाबाबो बाङा। बाङियाव बाहाय माखासे इमबेलेन्स जाया नङा जालांबाय। दा बेखौ जों मानसि हिसाबै जों मानसिनि खोथाखौनो जों बांसिन रेसपन्स होनांगोन, गुरुत्थ होनांगोन। न' डाउट, जों बयबो मिथिगौ, बिफां लाइफां नेचारेला दिनै जोबनानै थांदों। नंगौ, नेचारेलखौबो जोंनो नांगौ, नाथाय जोङो मानसि हिसाबै जों मानसिनि जोङो माबाखौ जों प्रायरिटि होग्रोनांगोन।